बरायबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअ आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो हास्थायदों लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन जोंहा बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि जि बोसोरारि जथुम्मा बियो जोंहा नैबे 2023 मायथाइयाव जोंहा नैबे कयाबिल दक्षिण कयाबिल गामियाव बियो खुंफुंजादों मानोना जोंहा नैबे बर' बाप्टिस्ट कनभेन्सननि जि एनुवेल कनफारेन्स नैबेयो जाबाय जोंहा 110 बोसोरारि जथुम्मा आङो बिनिनो माखासे नुथाय नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर नायलांबाय था नोंथांमोना आरो जोंहा बोथोरा ओरैबायदि गोबां गाज्रि खालामनानै होबाय मानो होनना बुङोब्ला दिनै जोंहा नैथि सान थांनाय मैया हरनि समाव गोबां अखा हानायनि जाहोनाव दिनै जोंनि नैबे सभाया जायगाफ्रा एसे लेथ्रा जाबाय आरोना लोगोफोर आङो बेफोरखौबो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन नायलांबाय था लोगोफोर गेटआ नैबेनो जोंहा नायना लादो गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा थारमाने बेयाव गोबां फट'शुट खालामदों आरो ना आं एसे सिंनि नुथायफोरखौबो दिन्थिलांनो नाजागोन लोगोफोर ओमफ्राय आरो बिदिनो माखासे हाबाफारिफोर जानाय आङो बेफोरखौबो नोंथांमोननो दिन्थिनो हास्थायगोन आरो ना लोगोफोर एसे सिंनि नुथायफोरखौ दिन्थिलांनो हास्थायगोन बुंलांबाय था जोंहा नैबेयाव माखासे समायना नुथायफोर बनायनाय जादों बेफोर जाहैबाय जोंहा नै माखासे सिनारिफोर गोबां समायना डेक'रेसन खालामदों आरोना आरो जोंहा नैबेयावनो गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा थारमाने गोबां फट' लादों आरोना বাইতের গাড়ী টানিব লগা হ'ল ক'বাত আহিছিলে এয়া JCB লগত টানিব লগা হ'ল উপায় নাই এনেকৈ বোকা হৈ গ'ল কি কৰিম আৰু ন উপায় নাই বতৰে বেয়া কৰি দিলা এয়া JCB লগত টানি লৈ যে আছে এই হ'ব নহয় ঐ বাইতে হ'ব নহয় ৰাস্তা একদম বেয়া আগত চাই ল
ओरैबायदि जादों नै 26 देग्लाय बोसोरनि हबायानो बिदि जाबाय आरो ना लोगोफोर माने बोथोरा गाज्रि जाबाय नालाय ओरैबायदि दिगदार मोनबाय मानसिफोरा मा खालामनो आरो ना उफाय गैया माने जायगाफ्रा हाब्रु चलो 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 थुदो बे बेलासे सम जाबाय जोंहा मा होनना बुङो दायो नै बेरायनायनि सम ओमफ्राय नैबे दुखान फारसे जोङो दंफैयो ओरैबायदि भिर बेनिफ्राय आरो फारसेथिं जायगायाबो मा होनना बुङो लेथ्रा जाबाय नालाय अखाजों ओरैबायदि भिर आरो ना दखान साइडजों लोगोफोर नायदो आरो ना नै जा भलन्टियारा बा मा खबर हा फुङाव नायनाय मबानिफ्राय बुधबारनिफ्राय थिगानो मावनांगौ बिदिनो गावगायानो गैया गय जाना हैनाय मोसाहैनायबालाय आरो नोङो थिगानो दे एसे बेरायनो औ उन्दैया ओरैबायदि भिर जाबायना दखानफोरा आयै मा होनना बुंनो थ' माहा हाबगोन माहा दानगोन दानदो उफाय गैया मानसिफोरा हाब्रुबाबो मानसिनि बाना